गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ गासिबो ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। मैयासो मोनसे निउज पर्टेल बड'लेण्ड बुब्लि बे पर्टेलनि थ्रुयै इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा माखासे हाग्रामा सारनि सायाव आरो बिपिएफ दोलोनि सायाव इनाय अत्याचार राव बुंनायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय आं सासे लाइमोन जानानै बिथांनि बुंनायनि सायाव माखासे रिएक्शनखौ होनो नागिरदों। जे बिथाङा बुंनो लादों गिबियावनो जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ पार्टिया फल्स प्रपेगेन्डा होनानै रायजो राजा बिथांमोननिफ्राय भट लादों। दा बेखौनो बुंगोन आङो लाइमोन हिसाबै जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिदि जेबो फल्स प्रपेगेन्डा होनानै भटखौ लायाखै आरो रंगल बर' बिथाङाबो नुखाबाय थादों जानांगौ। बिथाङा ओरैनोसो बुंफ्लाबाय थादों, रोनावबाय थादों जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोनबा रादायखौ होदोंमोन बेखौ मावफुङै नै दायो सानफ्रोमबो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै आरो आं गले गले मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों, रंगल बर' नोंथाङा जेरैबायदि आसा खालामदों बिनि बाय दामुल खामानि मावनानै जोङो दिन्थिगोन। नोंथांमोना बै समाव बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्टखौ बा बिटिसिनि गासै गोहोफोरखौनो दिसपुराव हरजोब्बायमोन। बेखौ खोनायै बेखौ नुयै रायजो राजाफ्रा बै समाव गैयामोन आरो बे हिसाबैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गोहोआव फैफिनो अब्ला बिथाङा गासिबो बे 16टा डिपार्टमेन्टखौ आरो दिसपुरसिम थांनाय गासिबो गोहोफोरखौ लानानै फैफिनदों। आरो बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सरकार दैदेननाय जे बिपिएफ सरकारनि मोनसे पावार। जोङो जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै। आरो नैथियाव बिथाङा बुंबावदों जे हाग्रामा महिलारि सारखौ एसटि बेफारि होननानै। जे आं मोनसे खोथाखौ स्पष्ट खालामनानै बुंगोन जे बिटिसिआ जाहैबाय मोनसे आयेन बानायनो हानाय 6 सिडुलनि मोनसे काउन्सिल। जों बेखौ रोखायै बुंगोन। जों एनअसिखौ हरदोंमोन थांनाय 2018 ना 19 आं एक्जेक्टलि गोसोआव गैला, खिन्थु प्रमद बर' बिथांनि सिगांनि मोनसे सरकार सालायनायाव बिपिएफआ जे एसटिनि एनअसिखौ हरदों बे थिग। नाथाय आयेन बानायनो हानाय मोनसे काउन्सिलाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला 5 बोसोर जिरायो, नोंथाङा जुदि एसटिखौ होनो गोसो गैयामोनब्ला नोंथाङा बे एनअसिखौ केन्सेल खालामनो हानायनि बेयाव पावारबो दंमोन। नोंथाङा मानो खालामदिया? दा बेयाव नोंथांखौ मिन्थिजे नोंथाङाबो बुंनोसो हायाखै, नाथाय थार्ड पार्टी बाहायनानै नोंथाङा खोथा बुंदों एसटि होनाङा होननानै। खिन्थु नोंथाङाबो एसटि होनांगौ होननानै मोनसे प्रपेगेन्डाखौ गोसो सिङाव नोंथाङा मेकिं खालामनानै लादोंमोन। नोंथाङा बे बिपिएफ हरनाय एनअसिखौ रेजेक्टबो खालामनो हागौमोन, खिन्थु नोंथाङाबो जे होनो गोसोथार एसटिखौ, बेखौ जों बेयावनो रोखा नुयो। जायनि थाखाय नोंथाङा एनअसिखौ रोखा खालामनो हायाखै आरो दिनैसिमबो एसटि होनाङा होननानै नोंथाङा डाइरेक्टलि बुंनो हायाखै। आरो बिथाङा बुंदों लेन्ड एडभाइजारि बर्डआव गुबुन हारिनि सुबुंफोरखौ मानो थिसनथाइ होखो होननानै। बेयाव आङो स्पष्ट आरो स्ट्रंलि आं कन्डेम खालामगोन रंगल बर' नोंथां, जे नोंथांमोनाथ' बिटिसिआव थानाय 22टा जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे हेपिनेस मिशन आरो मिससेलेनियास गोबांथार फ्लेगशिप माने स्किमफोरखौ नोंथांमोना लन्च खालामदोंमोन। जे गासिबो जाति जनगोष्ठीया खौसे जौगानांगौ, खौसे थांनानै थानांगौ, बयबो अधिकारखौ मोननांगौ होननानै। आरो जोंनि बिपिएफनि लक्ष्यआबो बेनो जे थांखियाबो बेनो जे बिटिसिआव थानाय 22टा जाति जनगोष्ठीया जेन मोनफ्रोमबो राइट्सनिफ्राय मोनफ्रोमबो अधिकारनिफ्राय बन्सित जानानै थानाङा। बेनिखायनो जाति धोरोम राव हारिमु बासियालासिनो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सुबुंफोरखौ, जायफोर बर' नङि माखासे सुबुंफोरखौ जौगानाय लाबोनो थाखाय लेन्ड एडभाइजारि बर्डआव साफा मेम्बार बा चेयारमेन हिसाबै सोनानै होनाय जादों। आरो बेनोथ' मोनसे डेम'क्रेसिनि जि खामानि, गुबै खामानिखौ दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो हाग्रामा महिलारि बिथाङासो फारि फारि पालन खालामबोगासिनो दङ। आरो बिथाङा बुंबावदों हारि फाननानै जाग्रा होननानै। नायनांगौ बे नङा। बिथाङा हारसिङै बेसेबां मावख'नो, बेनि थाखाय आयेन दं आखायाव, आयेननि थ्रुयै खामानिखौ मावगोन। खिन्थु मोनसे खोथा आङो प्लास खालामबावनो लुबैदों जे प्रमद बर'नि दिनावसो ओरैबायदि रेप केस जादों, ओरैबायदि मोसौ सिखाव जादों, ओरैबायदि दस्रा जायगायाव बर' लाइमोन सिख्लाफ्रा लांखार जानानै फानहैजादों, बुथारहैजादों। नोंथांमोना नोंथांमोननि बे बिखुंनि जिनिरखौ बा नोंथांमोननि गोरोन्थिखौ नोंथांमोना बावबाय नामा? मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जुदि खना खनला गामिनिफ्राय मोसौ सिखाव जादों, नोंथांमोना मानो गनायनानै लानो हायाखै फालाय? आरो बिथाङा बुंदों फोथाय खेबसुब्ला दाख्लैनि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा मानो गनायनानै लाखो?
नोंथांमोनाबो मानो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मानो गनायनानै लाखो आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामायालायनो एसटि बेपारि हाग्रामाया जुदि एसटि बेपारिब्ला प्रमद बर' बिथाङा एसटि बेपारि नङा नामा बिथांनि निउस मिडियायाव बुंनाय रावफ्रा ससियेल मिडियायाव बुंनाय रावफ्रा एसटि होनाङा होननानै बबेयावबा बुंनाय दं नामा बिथाङाबोथ' क्लियार होनो हायाखै प्रमद बर' बिथाङाबो दिनैसिम क्लियार होनो हायाखै एसटिखौ होनांगौना होनाङा दैट मिन्स जों हमनो हायो एसटिखौ होमारनांगौ प्रमद बर' बिथांनि मथेब्लाबो एसटिखौ होनांगौ आरो बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि सारनि दिनाव इलिगेल साख्रि होदों नाथाय प्रमद बर'नि दिनाव लिगेलि मोनदों होननानै मोनसे खोथाखौ बुजिनाया स्पष्ट नंगौ बिटिसि एकर्डआ मोनसे समाव बिएलटिनि गोलावथार सोमावसारनायनि गेजेरजों जादों आरो बेयाव जेब्ला सान्थि मोनसे गोरोबथानि थाखाय मोनसे एकर्डनि थाखाय जेब्ला हाग्रानिफ्राय सिलाइखौ गारनानै मोनसे फावथेन खोलोमसिम फैयो बा फावथेन बहिसिम फैयो बै समाव बिथांमोननि बेलटि बिथांमोननि जे न'खरनि अबस्था जोबोद गाज्रि बर'नि न'खर दाबो रावनाबो न'खरा बर'नि न'खरा माने मोजां अबस्थायाव गैया 90%आनो बे हिसाबै बिथांमोननो हारिनि थाखाय एसेबांखिनि संग्राम खालामबाय जेब्ला बिथांमोननो साख्रिखौ नायै नायै माखासे बिथांमोननो होनाय जादोंमोन दा बिथाङा मोनसे खोथा प्लास खालामबावनो नागिरो जे संग्राम खालामनो थाखाय संग्राम खालामनायनि थाखाय संग्रामनि नामाव मा फिथाइ लुगैफिनो मा फिथाइखौ लुगैफिननो नाङा होननानै बिथाङा बुङो संग्राम खालामखांनायनि उनाव बिथांमोननि न'खराथ' अबस्था गैला एकर्ड खालामखांनायनि उनाव मा बिथांमोना हाजिरा मावनानै जानांगौ नामा नोंथांमोना लाजिनांगौ जे सासेबो एनडिबिखौ नोंथांमोना साख्रियाव थिसननानै होनो हायासै जायनि थाखाय लाजिया फांजिया खामला लेबार मावनानै जानांगौ जादों ट्रेक्टराव हा गारनानै जानांगौ जादों बाला अन्थाइ रोगानानै जानांगौ जादों खायफाया अबेबा हाथाय बाजाराव जोंनाव प्रुफ दङ जे सिला सिबना बा बाजार सिबनानै जानांगौ जादों नोंथांमोना बिसोरनि जे हाथियार दैनायनि बेसेनखौ मानो होनो रोङासै बिथांमोना मा मावनानै जागोन दा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बिथांमोननि खस्थ'खौ नायनानै होदों आरो नोंथाङा बुंबाय थायो जे गुबुन हारियासो बांसिन प्रिफारेन्स मोनबाय होननानै दा बिएलटिआ गुबुन हारि जाहैबाय बर' हिसाबै बर'नो साख्रि होबाय दा नोंथाङा बेयावबो मा फाजाबाय थायो फालाय दा साख्रि होआमोनब्ला मा मावनानै जागौमोन बिथांमोना जौ फाग्ला जालांजोबगौमोन माथो मा मावनानै जागौमोन आदार रंगौ नोंथांमोनाथ' होनो हायासै जों होनायखौ मानो मेगन सादों फालाय आरो बिथाङालायनो मोनबा गेरान्टिखौ हजम खालामनो हायाखैनो नोंथाङा हजम खालामनो हा रायजोफोराथ' नों मोजांखौनो मोनदोंना हाग्रामा सारखौ इलेक्शननि सिगां जि प्रमिस होदों बेखिनि खामानिखौथ' दा सानफा एफा मावगासिनोखा प्रमद बर' बिथाङासो 420टा जे भिजिडिसि सेक्रेटारिनि जि साख्रिखौ इलिगेलाव होदों बेखौथ' रायजो राजाया नुयै गैयाना इएम फेरेंगानि फिसाजोआ बोरै फरेस्टआव साख्रि मोनखो नोंथाङा बेनि फिननायखौ होलाय ना खारनोनो हागौमोन ना बे संग्राम खालामग्रा ना बबेबा नों अर्गानाइजेशनजों ना नों जरित जानानै दंमोन बोरै मोनखो रंगुर नोंथाङा बारा होसिख्रावनानै बुंनो नाङा नोंथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों हाग्रामा महिलारि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुलि बिसि मानव गेदेर सेवलि महिलारि बिथांखौ राजनितिकजों जरित दङ बा एबार एमएलए इलेक्शनाव ओंखारगोन होननानै आरो नोंथाङा बुंदों बिथांजोआ जे बड'फानि जेबो सानस्रिखौ मिन्थिया बड'फानि फलोवार्स नङा होनदों आदा रंगल आं नोंथांखौ आं खुलुमगोन जे बड'फाखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ नोंथाङा गार आरो सेवलि महिलारि बिथांजोआ दायो गोदान फेस दिनैसिमबो टिकेटआ बिथांजोनिया क्लियार जायाखै आरो बेनि बिथांजोनि टिकेटआ हाइकमान्डनि सायाव सोनारगोन होननानै आं दाख्लैनो नोंथांनो बुंखादों नोंथाङा निउ फेसखौ बेफोरबायदि जाहा थाहा खोथा बुंनानैहाय गोसोआव दुखु होनो नाङा बिथाङाबोथ' सासे बर' सुबुं नोंथाङा हारिनि बाथ्रा सानबाय थादों नाथाय बिथांजोआबोथ' बर' दा बर'खौ जुदि बाइसेन्सनि खोथाखौसो बुंदों आं बिथांजोखौनो जुदि केन्डिडेट होयोब्ला मा नोंथाङा बिनि सायावबो बखिबावगोन नामा नेपटिजम होननानै बुंदों इन्डिया बायदियाव आसाम बायदियाव नाय राजखान्थियाव खुनु न'खरजों खोथा गैया सोरबा मोजां गाज्रिजों खोथा गैया जायहा केपासिटि दं बिथांनोनो टिकेटखौ होनाय जायो इन्दिरा गान्धी मोननि न'खरखौ नाय दा आंनो रकिबुल हुसेन मोननि बिथांनि खोथाखौ नाय गौरब गगৈ बिथांनि खोथाखौनो नाय मोनसे समाव गौरब गगैनि बिफाया आसामनि सिएममोन दा गौरब गगैयानो दा आसामखौ सासे जेनेबा कंग्रेसनि प्रेसिडेन्ट जानानै दं दा हाग्रामा महिलारि बिथांजोनि राजखान्थिनि फोथाराव फैनाया अब्ला मा दाय जाखो माने नोंथाङा ओरैबायदि होबाबो दाय
होआबाबो दाय माने नोंथाङा आं दाख्लै ओंखायनो बुंखादों जे नोंथाङा राजनितियावनो समायखाया कुनु नोंथाङा राजनितिकनि मानसियानो नङा आरो एसारखौ बिथाङा बन्द खालामाखै गुबुन हारिखौ बा मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफोरखौ नोंथाङा प्रिफारेन्स होदों होननानै बुंदों नोंथांमोनाबोथ' नों 22टा जनगोष्ठीखौ लानानै खामानिखौ मावदोंमोन मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखायनोथ' गावबा गावनि एक्सट्रा मोनसे फ्लेगशिप स्किम फोसावदोंमोन अब्ला नोंथाङा मारै दासो बे रावखौ बुंनो हाखो बन्द खालामो खालामा बे जोंनि खोथा जिहेतु बिटिसिआव मोनसे आयेन बानायनो हायो जों गोसोबायदि रायजोफोरनि गेदेरथार इन्टारेस्टनि थाखाय जों खामानिखौ मावलांगोन दा बेखिनियानोसै आदा रंगुल नोंथाङा हाग्रामा महिलारी सारनि सायाव बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ गोजोन्थों चरण बर' बिथांखौ 6 दाननिल' मिनिस्टार दाख्लैबो बिथाङा बुंदों आरो सिन्डिकेट खालामग्रा होननानै बबे खनायाव चरण बर' बिथाङा माला सिन्डिकेट खालामखो जोंनि बिटिसिआव मोनसे फिसा काउन्सिलनिफ्राय बिथाङा सासे एमएलए आरो बिटिसिनि गेजेरावनो बयनिख्रुइ साबसिन डेभेलप खालामग्रा एमएलए होनोब्ला चरण बर' बिथां नायलाय माजबादखौ बेसेबां खोल जोंख्लाबजोबखो नायलाय चरण बर' बिथाङा केम्पेइन खालामाबाबो नमिनेशनल' गारनानै दोनबाबो देरहायो रंगल बर' नोंथां नायबाय था नोंथांमोना माजबाद समस्तियाव जायखौखि होआ मानो नोंथांमोना गाज्रि भटआव जेनगोन खाथां नोंथांमोना नट खालामनानै ला 6 दाननिल' आं दाख्लै नोंथांखौ क्लेरिफिकेसन होखादों जे आसाम बायदियाव इन्डिया बायदियाव एस पार डिजायर्ड बाय सीएम एस पार डिजायर्ड बाय प्राइम मिनिस्टारखौ बा कैबिनेट मिनिस्टारखौ इन्डिया आरो आसाम बायदियाव नांगौ बायदि सम आरो खाबुखौ लानानै सोलाय सोल' खालामनो हायो होननानै चरण बर' बिथाङा जुदि सिन्डिकेटआव डाइरेक्ट इनभल्व दंबा चरण बर'नि इनभल्व थानाय बे सिन्डिकेटआव इनभल्व थानाय बेनि नोंथाङा फुटेजखौ हो नोंथाङा फुटेजखौ हो नोंथांखौबोथ' जों नंखाय फाखाय बायदिसिना जोङो दाजाबदेरनो हायो किन्तु जोंनि गोसोआ बिदि नङा नोंथांनि गोसोआ मानो इसिबां मैला फालाय नोंथाङा जुदि हारि सिबिनो जुदि इसिबां गोसो दंमोनब्ला राजखान्थियाव मानो फैखो जिहेतु नोंथाङा मोनथिखायो मोनसे पार्टिकुलार जातिजों नों मोनसे राजनितिका जाया होननानै बेनि सायाव मानो इसिबां दबदबायबाय थादों नोंथाङा हाग्रामा महिलारी सरकारनि सालायनायखौ मानो इसेबोनो माने गनायनानै लानो हायाखै नोंथाङा मोनबा गेरान्टिखौ नोंथाङा मानो गनायनानै लानो हायाखै जोङो इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावदों गासै रायजो राजा बेंगुरा बेंगुरि जायफोर जब मोनाखै जों बिसोरनि थाखाय जोङो जब होनो नागिरदों नोंथाङा मानो गनायनानै लानो हायाखै दिनैसिमबो आरो बिथाङा बुंबावदों चिरां आरो क'क्राझारावलायनो हाग्रायानो गैला मोनसे समाव फेरेंगाया बारग' एम रनजित बसुमतारी बिथाङा 14 नम्बर चिरां दुवारनि सासे एमसिएलए मोन लोगोसे बिटिसिनि एम मोन बिथांनि समावथ' हाग्राया जोबदों हाग्राखौ अनग्राबा बे हाग्रा दाननानै थाग्राफोरनो नोंथांमोना मानो हानि पाट्टाखौ होखो हाग्रा अनसुलाबा आरो फेरेंगानि न'जों गारि खारनाय गंफ्रोमबो गारिनिफ्राय बै समाव मानो थाखा कालेक्सन जायोमोन मोनफ्रोमबो दैमायाव 500निफ्राय लानानै 10,000 सिम मानो सान्दा खाङोमोन मोनफ्रोमबो दंफां गामियाव सोरबा न'निफ्राय दंफां न' बां लुनो थाखाय मिलसिम लांबा बेनिफ्रायबो सिन्डिकेटनि नामाव नोंथांमोना थाखा खाङोमोन डाम्पार गारि गंसे खारोब्ला बे बाला अन्थाइनिफ्राय नोंथांमोना बेसेबांखिनि रां सान्दा खाङोमोन श्रीरामपुरनिफ्राय लानाय आप टु कारिगाव ओरै सानजाहा बिटिसि गासिबो खना खला नोंथांमोनाथ' बै समाव गोबां थाखा खाङोमोन जोंनावथ' भिडिअ फुटेजआ दंजोबो ना नोंथांमोना जोंखौसो मानो हाग्रा सिफायग्रा बुंदों फालाय जों हाग्रा सिफायाखै जोंनि बिटिसिनि रावबो सुबुंफ्रानो बिपिएफ सरकारनि दिनाव हाग्रा दाननानै हाग्राखौ सिफायाखै दिनै आं स्पष्ट खालामनानै होबाय इउपिपिएल दोलोआ हारिनि खामानि मावाखै जेबो हारिनि खामानि मावखायाखै बिसोरो दा बिपिएफखौसो हारिनि खामानि मावाखै होननानै बुंबाय थादों बिपिएफआथ' नोङो नै आं दहायबो बुंदों जे बिपिएफआ हारिनि खामानि मावाखैमोनब्ला हारिया थौबोदोंमोन हारिया गोदोयैबा बर' साफ्रोमबो बर' सुबुंनि टाइटेलफ्रानोथ' जोङो सयकिया दास गसामि हाजरिका बायदिसिना जालांजोबसैमोन दा नाथाय इउपिपिएल सरकारनि दिनावसो हारिनि जेबो खामानि मावाखै बिथांमोना जाख्ल'नायनिफ्राय जाख्ल'दों गावबा गावनि उदैखौ फेदेरदों गारि गुरा बायदों बेनि अनगायै जेबो बिथांमोना खामानि मावाखै आरो बिथाङा बुंबावदों सीएम कापखौलायनो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बाख्नायदों नों सोरनिबा न'आव जुदि आलासि जाहैयोब्ला हाब मानसि हेन्डसाम नुदों मानसि फुसबसब जादों बे खोथाखौलाय बयबो बुंखागोन ना
बिथाङाथ' आलासि जानानै फैदों बेखौ बिथाङा एटलिस्ट बाख्नायखागोनानोखा आरो आं मोनसे खोथा क्लास खालामबावनो नागिरदों जे नलेज फेस्टिभेल लिटारारि फेस्टिभेलखौ खुंनायनि जुनै बिटिसिआव गोबां गोजोन जौगानाय खामानि जादों बा अनलायनायनि खामानि जादों होनदों नाथाय बे गासिबो नंखाय नलेज फेस्टिभेलनि नामाव 42 crore बे थाखाखौ दहननानै जानोसो बिथांमोना नलेज फेस्टिभेलखौ खुंदों लिटारारि फेस्टिभेलखौ खुंदों बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय मानसि लाबोदों बे नंगौ नाथाय बिनि नामाव थाखासो लुथिदों बिसोरो ओरैबायदि माने जेरावखि थां सीएम काप जा नलेज फेस्टिभेल जा लिटारारि फेस्टिभेल जा जेरावबो लुथिनायनि अनगायै बिथांमोना जेबो खामानिखौनो मावाखै दा बबे एंगेलखौ नायना रंगल बर' बिथाङा जे जाथिनि खामानि मावग्रा माने डेभेलपमेन्टनि खामानि मावग्रा होननानै बुंखो आं जेबो हमनो हायासै आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सोलोंनांगौ दं होननायखौ बिथाङा गनायनानै लायाखै आरो बिथाङा बुंदों बेफोरबायदिखौ आं गनायनानै लाया बिथाङा बिटिसिनि सीएम नङा होननानै किन्तु मोनसे खोथा आदा रंगल स्पष्ट बर'नि गेजेराव सिलाय हमनाय कालचारखौ गारनानै जेब्ला डेभेलपमेन्टनि थाखाय मेन सियाराव जिरायफैयो बैनि मेन फोरोंगिरियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार नोंथाङा गोबां सोलोंनांगौ दङ नोंथाङा दिनै बैसोआव आंनिफ्राय देरसिनब्लाबो नोंथाङा गोबां सोलोंबावनांगौ दङ नोंथाङा मिन्थियैनि थाखायनोथ' हाग्रामा सारखौ सानफा एफा नंखाय बाखाय गाज्रि रावजों सानफ्रोमबो निउस मिडियायाव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो मोनसे खोथा स्पष्ट खालामनो नागिरदों आं नोंथाङा हाग्रामा महिलारिनि खाथियाव फै सोलोंजा होमब्लासो नों बुजिगोन जे बिटिसिखौ बोरै सालायनांगौ जे सासे मानसिखौ बोरै मान होनांगौ नोंथाङा हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव फैनानै सोलोंनांगौ दं होननानै आं सानो मानो होनबा बर'नि राजखान्थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गुरु आरो सासे फोथायजाथाव अनजाथाव बयनिबो नोजोराव बाख्नायजाथाव दा बुंबावदों जे हाग्रामा महिलारिनि समाव बर' हारिया दुरबल जाबाय होननानै बबे एंगेलाव दुरबल जानाय नुगो सोरबा बर'खौथ' नों थिखांना लांनानै नों दिल्लीयाव बुथारहैयाखैना बिटिसिआव जे बर'फोरखौ बबेबा खनायाव सोरबा नोङो दस्रा जाथिया लानानै बम होनो हायाखैना नोंथांमोननि समावसो ओरैबायदि जाबायमोन जेराव गुबुन हारिया सोरांब्लानो बर'फोरखौ धमकी होनाय दखानाव थाङोब्ला रागा रागा रायलायनाय अबेबा नोङो बाजारफ्राव थाङोबा दामफोरखौ गोजौ बुखोनाय दा हाग्रामा महिलारिनि दिनाव बर' जाथिया जेबो दुरबल जायाखै जों दायो हाग्रामा महिलारि सरकार दैदेननायाव गासिबो हारि हारिसायानो गावबा गावनि सेन्टिमेन्टखौ लानानै गोजोनै अनलायनानै दङ गावबा गावनि रोंगौथिखौ लानानै गावबा गावनि स्किलजों खामानि मावगासिनो दङ आरो जों मोनसे खोथाखौ दाजाबबावनो नागिरदों जे प्रमद बर' खुंथाय समाव गासै बिटिसिआवनो ओंखाम हटेल अबेबा मोनसे मोजां दखानफ्राव ओंखामफ्रा सेल जालामोन माल बुस्थुफ्रा नांलामोन नाथाय दा हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगोनो क'क्राझाराव बे कारिगावनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनसिम ओंखाम हटेलाव ओंखामानो थोला हार्डवेयर दखानाव नोङो माल बुस्थु सिमेन्टआनो थोला ओरैबादि माने डेभेलप जाबाय बेबादि खेत्रआव नोंथाङा बर' हारिखौ बोरै दुरबलाव थाखो बा हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बिटिसिआ गोदोखो होननानै नोंथाङा बोरै बुंनो हाखो बेनि प्रुफबो दङ नोंथांनो नांगौबा आं फारि फारि देखायनानै होगोन आरो बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिनि समाव 10 जननि बारा सिख्लाफ्रा रेप जादों होननानै मोनसे खोथाखौ आं प्लास खालामनो नागिरदों जायफोर रेप खालामजादों बिथांमोना जास्टिसखौ मोनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि नङा दे बेयाव माबा मोनसे दाय जादों बेयाव थांनानै सोर रेप खालामजादों खालामजायाखै बेखौसो नायनांगौ बे नङा बिथाङा हारसिङै बेसेबां मावख'नो बेनि थाखाय आयेन दं आखायाव आयेननि थ्रुयै खामानिखौ मावगोन किन्तु मोनसे खोथा आङो प्लास खालामबावनो लुबैदों जे प्रमद बर'नि दिनावसो ओरैबायदि रेप केस जादों ओरैबायदि मोसौ सिखाव जादों ओरैबायदि दस्रा जायगायाव बर' लाइमोन सिख्लाफ्रा लांखार जानानै फानहैजादों बुथारहैजादों नोंथांमोना नोंथांमोननि बे बिखुंनि जिनिरखौ बा नोंथांमोननि गोरोन्थिखौ नोंथांमोना बावबाय नामा मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जे गंफ्रोमबो न'खरनिफ्राय जुदि खना खनला गामिनिफ्राय मोसौ सिखाव जादों नोंथांमोना मानो गनायनानै लानो हायाखै फालाय आरो बिथाङा बुंदों फोथाय खेबसुब्ला दाख्लैनि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा मानो गनायनानै लाखो नोंथांमोनाबो मानो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मानो गनायनानै लाखो आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामाया लायनो एसटि बेपारि हाग्रामाया जुदि एसटि बेपारि
प्रमोद बर' बिथाङा एसटि बेपारि नङा नामा बिथांनि निउस मिडियायाव बुंनाय रावफ्रा ससियेल मिडियायाव बुंनाय रावफ्रा एसटि होनाङा होननानै बबेयावबा बुंनाय दं नामा बिथाङाबोथ' क्लियार होनो हायाखै प्रमोद बर' बिथाङाबो दिनैसिम क्लियार होनो हायाखै एसटिखौ होनांगौना होनाङा दैट मिन्स जों हमनो हायो एसटिखौ होमारनो नांगौ प्रमोद बर' बिथांनि मथेब्लाबो एसटिखौ होनांगौ आरो बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि सारनि दिनाव इलिगेल साख्रि होदों नाथाय प्रमोद बर'नि दिनाव लिगेलि मोनदों होननानै मोनसे खोथाखौ बुजिनाया स्पष्ट नंगौ बिटिसि एकर्डआ मोनसे समाव बिएलटिनि गोलावथार सोमावसारनायनि गेजेरजों जादों आरो बेयाव जेब्ला सान्थि मोनसे गोरोबथानि थाखाय मोनसे एकर्डनि थाखाय जेब्ला हाग्रानिफ्राय सिलाइखौ गारनानै मोनसे फावथेन खोलोमसिम फैयो बा फावथेन बहिसिम फैयो बै समाव बिथांमोननि बेलटि बिथांमोननि जे न'खरनि अबस्था जोबोद गाज्रि बर'नि न'खर दाबो रावनाबो न'खरा बर'नि न'खरा माने मोजां अबस्थायाव गैया 90%आनो बे हिसाबै बिथांमोननो हारिनि थाखाय एसेबांखिनि संग्राम खालामबाय जेब्ला बिथांमोननो साख्रिखौ नायै नायै माखासे बिथांमोननो होनाय जादोंमोन दा बिथाङा मोनसे खोथा प्लास खालामबावनो नागिरो जे संग्राम खालामनो थाखाय संग्राम खालामनायनि थाखाय संग्रामनि नामाव मा फिथाइ लुगैफिनो मा फिथाइखौ लुगैफिननो नाङा होननानै बिथाङा बुङो संग्राम खालामखांनायनि उनाव बिथांमोननि न'खराथ' अबस्था गैला एकर्ड खालामखांनायनि उनाव मा बिथांमोना हाजिरा मावनानै जानांगौ नामा नोंथांमोना लाजिनांगौ जे सासेबो एनडिबिखौ नोंथांमोना साख्रियाव थिसननानै होनो हायासै जायनि थाखाय लाजिया फांजिया खामला लेबार मावनानै जानांगौ जादों ट्रेक्टराव हा गारनानै जानांगौ जादों बाला अन्थाइ रोगानानै जानांगौ जादों खायफाया अबेबा हाथाय बाजाराव जोंनाव प्रुफ दङ जे सिला सिबना बा बाजार सिबनानै जानांगौ जादों नोंथांमोना बिसोरनि जे हाथियार दैनायनि बेसेनखौ मानो होनो रोङासै बिथांमोना मा मावनानै जागोन दा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बिथांमोननि खस्थ'खौ नायनानै होदों आरो नोंथाङा बुंबाय थायो जे गुबुन हारियासो बांसिन प्रिफारेन्स मोनबाय होननानै दा बिएलटिआ गुबुन हारि जाहैबाय बर' हिसाबै बर'नो साख्रि होबाय दा नोंथाङा बेयावबो मा फाजाबाय थायो फालाय दा साख्रि होआमोनब्ला मा मावनानै जागौमोन बिथांमोना जौ फाग्ला जालांजोबगौमोन माथो मा मावनानै जागौमोन आदा रंगल नोंथांमोनाथ' होनो हायासै जों होनायखौ मानो मेगन सादों फालाय आरो बिथाङालायनो मोनबा गेरान्टिखौ हजम खालामनो हायाखैनो नोंथाङा हजम खालामनो हा रायजोफोराथ' नों मोजांखौनो मोनदोंना हाग्रामा सारखौ इलेक्शननि सिगां जि प्रमिस होदों बेखिनि खामानिखौथ' दा सानफा एफा मावगासिनोखा प्रमोद बर' बिथाङासो 420टा जे भिसिडिसि सेक्रेटारिनि जि साख्रिखौ इलिगेलाव होदों बेखौथ' रायजो राजाया नुयै गैयाना इएम फेरेंगानि फिसाजोआ बोरै फरेस्टआव साख्रि मोनखो नोंथाङा बेनि फिननायखौ होलाय ना खारनोनो हागौमोन ना बे संग्राम खालामग्रा ना बबेबा नों अर्गानाइजेसनजों ना नों जरित जानानै दंमोन बोरै मोनखो रंगुल नोंथाङा बारा होसिख्रावनानै बुंनो नाङा नोंथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों हाग्रामा महिलारि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुलि बिसि मानव गेदेर सेवलि महिलारि बिथांखौ राजनितिकजों जरित दङ बा एबार एमएलए इलेक्शनाव ओंखारगोन होननानै आरो नोंथाङा बुंदों बिथांजोआ जे बड'फानि जेबो सानस्रिखौ मिन्थिया बड'फानि फलोवार्स नङा होनदों आदा रंगल आं नोंथांखौ आं खुलुमगोन जे बड'फाखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ नोंथाङा गार आरो सेवलि महिलारि बिथांजोआ दायो गोदान फेस दिनैसिमबो टिकेटआ बिथांजोनिया क्लियार जायाखै आरो बेनि बिथांजोनि टिकेटआ हाइकमान्डनि सायाव सोनारगोन होननानै आं दाख्लैनो नोंथांनो बुंखादों नोंथाङा निउ फेसखौ बेफोरबायदि जाहा थाहा खोथा बुंनानैहाय गोसोआव दुखु होनो नाङा बिथाङाबोथ' सासे बर' सुबुं नोंथाङा हारिनि बाथ्रा सानबाय थादों नाथाय बिथांजोआबोथ' बर' दा बर'खौ जुदि बाइसेन्सनि खोथाखौसो बुंदों आं बिथांजोखौनो जुदि केन्डिडेट होयोब्ला मा नोंथाङा बेनि सायावबो बखिबावगोन नामा नेपटिजम होननानै बुंदों इन्डिया बायदियाव आसाम बायदियाव नाय राजखान्थियाव खुनु न'खरजों खोथा गैया सोरबा मोजां गाज्रिजों खोथा गैया जायहा केपासिटि दं बिथांनोनो टिकेटखौ होनाय जायो इन्दिरा गान्धी मोननि न'खरखौ नाय दानो रकिबुल हुसेन मोननि बिथांनि खोथाखौ नाय गौरब गगৈ बिथांनि खोथाखौनो नाय मोनसे समाव गौरब गगैनि बिफाया आसामनि सीएम मोन दा गौरब गगैयानो दा आसामखौ सासे जेनेबा कंग्रेसनि प्रेसिडेन्ट जानानै दं दा हाग्रामा महिलारि बिथांजोनि राजखान्थिनि फोथाराव फैनाया अब्ला मा दाय जाखो माने नोंथाङा ओरैबायदि होबाबो दाय होआबाबो दाय माने नोंथाङा आं दाख्लै ओंखायनो बुंखादों जे नोंथाङा राजनितियावनो समायखाया खुनु नोंथाङा राजनितिकनि मानसियानो नङा आरो एसआरखौ बिथाङा बन्द खालामाखै गुबुन हारिखौ बा मुस्लिम
सम्प्रदायनि मानसिफोरखौ नोंथाङा प्रिफारेन्स होदों होननानै बुंदों नोंथांमोनाबोथ' नों 22टा जनगोष्ठीखौ लानानै खामानिखौ मावदोंमोन मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखायनोथ' गावबा गावनि एक्सट्रा मोनसे फ्लेगशिप स्किम फोसावदोंमोन अब्ला नोंथाङा मारै दासो बे रावखौ बुंनो हाखो बन्द खालामो खालामा बे जोंनि खोथा जिहेतु बिटिसिआव मोनसे आयेन बानायनो हायो जों गोसोबायदि रायजोफोरनि गेदेरथार इन्टारेस्टनि थाखाय जों खामानिखौ मावलांगोन दा बेखिनियानोसै आदा रंगुल नोंथाङा हाग्रामा महिलारी सारनि सायाव बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ गोजोन्थों।